माब्लाबाबो राजि जानाय नङा मानो जाया बेलाय जानांगोन आरो जायाबाबो नोंखौ लायगोन जायजों आं हरगोन नाथाय आफा बेखौ खेबसेथ' लोगो हमना नायनाय ना बांद्रायबा मोनगोनसो नों बायदि come on आफा खेबसे लोगो हमनायावलाय माथो जानोखाय नोंनाबो बांद्रायो आफा गुमैजों खारदो इयो नों फैमारबायबो माथो बुंखादोंमोन आं नोंखौ लांफैगोन होनना इयो दा आफामोना मिथिबा मा जानांगौ दाबो थाङा नोंसोरो सानैजों रायलायनो थाखाय फुरा लाइफ टाइम दङ बे सोर थुलाय इयो बियो आंनि बिनानाव दाबो फैया बिसोरलाय दा फैगोनब्रा मालाय नों फाया हराब्लाबो खावनानै लायगोन आं नों दाया हराब्लाबो बोनानै लायगोन आं आबा हा सोरथो आलासि आखो बिलाय आंथ' बाजै गोदान बायदिसो मोनबाय बे आलासि नङा आं नोंहामजो लाबोबाय मा बिहामजो औ